नोङो बेसांसो गोबाव नेफायखो 10 मिनिट जाबाय बेसां 10 मिनिट माने एसां गोबाव जाबाय माने ओके दे होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो इयो आंखौ दा घुरि गान होगोन आरो ना थ' नोंथां मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो तो ओके गाइस ओके तो हेलो गाइस हेलो नुकुल फेमिली तो गासिबो माबायदि दं तो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होनना आं आसा खालामो दे गाइस तो फाइनाली नोंथांमोना दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन टाइटेल आरो थाम्बनेइल नायना नोंथांमोना बुजिखाबायानो जानांगौ दे गाइस माने आङो दा माने गयारिखौ लोगो हमनो थांनायदे आरो ना माने आङो इदिबायदि लोगोबो हमखायामोन दे गाइस माने दाख्लैबावै आंखौ सासे ब्र'आ लोगो हमदोंमोन ना आंनो गिफ्ट होदोंमोन ओमफ्राय गिफ्ट होनायाव माने घुरि मोनसे होदोंमोन आरो ना गिफ्टआव ओमफ्राय घुरिखौ माने आंनि जिबनि आखाइजों गानजानायनि मोनसे भिडिअ लाथारनांगोन होननासो गिफ्टखौ होदो आरो ना सासे ब्र'आ ओमफ्राय दा इनि थाखायनोथ' आं दा इमारजेन्सिनि बे भिडिअखौ खालामनाय जादों गाइस ओमफ्राय आं दा बारा गोबावबो गैला नोंथांमोना डाइरेक्ट लोगो मोनखासिगोन दे आरो ना आं बारा गोबावबो गैथ'ला नोंथांमोना डाइरेक्ट भिडिअखौ नायबानो जाबाय आरो जुदि मोजां मोनोबा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आरो सोरबा जुदि गोदान आंनि चेनेलाव फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे अके दे होमबा गाइस नायलांबाय था तो ओके गाइस नै रजेयाव दङ दा बर्थमान ओरैनो नोङो बेसांसो गोबाव नेफायखो 10 मिनिट जाबाय बेसां 10 मिनिट माने एसां गोबाव जाबाय माने आं आरो मा बुंनो दा बर्थमान नों इखौनो नाखौनो नायबाय थानाया माने इथिंगाले बरियानो तो गाइस नैथिंगाले माने पुरा लाम आरो ना दैमाया पुरा गिदिरखा माने नैबे गोदान पार्क दे गाइस दासो जागायजेनदो नोंथांमोना इथिंगाले नायनो हागोन इथिंगाले रोङिया स्टेसन दङ आरो ना ओमफ्राय इथिंगाले पुरा माने मेन रड दङ आरो ओमफ्राय साइथिंगाले बरिया स्टाइलनि जिरायग्राफ्रा खालामना दोनदो ओमफ्राय आं माने गयारिखौ इयो सिनाय मोनखायो नालाय ओमफ्राय सिनाय मोननायखाय माने आं इखौ दसे समायाव नेना थानो दोमोन आरो ना ओमफ्राय इयो देदलिलि नै इयो माने नेबाय थाना दोङो आरो ना नै मिनिलायबावदोसो इदि बुंनायखाय खोमसिसि नुदो तो गाइस माने दा आंदो गयारा दोङो आरो ना तो गाइस आङो इदि गोदै भिडिअ सिडिअ खामथ' खालामोन आरो ना माने आङो इदि गोदै जिबखौ नोंथांमोननो देखाय खालामोन ओमफ्राय गोबाङानो माने देखायनो होनबाय थायो होमबाबो आङो दिनै देखायबाय ओमफ्राय दाख्लैबावबो सासे आंनि माने ब्र'आ माने साबस्क्राइब आंखौ लोगो हमनाया माने घुरि गिफ्ट होदोंमोन ना ओमफ्राय गिफ्ट होनायाव इयो बुंदों आरो ना नोंनि जिबखौ माने घुरिखौ गानहोनांगोन ओरैबायदि होनायखाय आं माने नैबे भिडिअखौ माने थाब लानाय जादों आरो ना माने आं आरो इदि गोदै आं आरो जुमनायावबो थांनो नागिरदों नालाय बेनिखायनो बारा टाइम मोननाय नङा होननानै आङो माने नैखौ माने इमारजेन्सि थाब लानाय जाबाय आरो ना नैबे मोनसे भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना गाज्रि मोना आरो ना बेनिखायनो नैबे भिडिअखौ आं दिनै खालामदों आरो ना स' नोंथांमोना भिडिअखौ माने जोबजासिम नायलायबानो जाबाय आरो ना नोंथांमोननि थाखायसो खालामदों आं खालामखायाखै नोंथांमोना भिडिअ खालामना बुंबाय थादों बेनिखायसो नैबे भिडिअखौ खालामनाय जादों आरो ना गाइस बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय थ' गाइस दे नोङो ओरैनो मा बुंनो सानदों आरो ना नोङो ब्र'दबो रायलायखादो दा फनाव ओरैनो मा गानो दे ओरैनो दे इनि बिखय बुंलाय ओरैनो फंबाया माबा घरिखौ गानो होननायखाय फैनाय जाबाय आरो आङो माने आङो हरनानैबो बुंहरबायना फनाव रायलायदोंमोन ना माने ब्र'आ माने दाख्लै आंखौ गिफ्ट होदोंमोन ना घुरि आंखौ लोगो हमनानै ओमफ्राय इयो माने जिबखौ नोङो भिडिअ खिन्थिनांगोन दे ओमफ्राय नोङो गानहोनांगोन बिदि होनायखायसो आं माने नैबे भिडिअखौ माने एखेबारे पुरा थाब लानाय जादों आरो ना इमारजेन्सिनो नङाबा आं दानि इदि गोदै भिडिअ लाथ'वामोन दे गाइस आरो आङो जिबखौ खिन्थिथ'वामोन आरो ना भिडिअआव उपाय गैया आरो नोंथांमोना बुंबाय जिहेतु आरो खिथिनांखासिगोन माथो खालामबावनो दा नों माबायदि नांदो ओरैनो लोगो मोननानै मोजां नांदो ना ओमफ्राय दा घुरि गानहोनो हागोन ना नों अके दे होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो इयो आंखौ दा घुरि गानहोगोन आरो ना
तो फाइनली गाइस दा बर्तमान बयारिया नै घुरिखौ गानहोबाय नोंथांमोना नायनो हागोन नै ब्र घुरिखौ गानहोबाय दे गाइस नोंथांमोना गासिबो नायनो हागोन नै ब्र नोंथांनि साननायखौ आङो जाफुंहोबाय नोंथाङा माने गान होननानै बुंदोंमोन नालाय आं जिबखौ दा नै आं गान होमारबाय दे ओमफ्राय नोङो गान होनानै माबायदि नांदों आरोना ओरैनो एसे गोसा गोसा बुंखाबरियानो दे फार्स्टनिफ्राय बुं ओरैनो ब्रदो लारायनो मारै मोननाय बिराद मोजां मोनदों आरो ब्रदो ओमफ्राय दा घुरिखौ गान होननानै बुंदोंमोन ना भिडिअआव ओमफ्राय नोंखौ माबायदि नांदों आरोना गोसोआव मोजां नांदों ना ओमफ्राय दानि बेयाव माने जागायाव नोङोथ' फैनोथ' नोंबो मिथिखायामोन नैखौ ना दाथ' जोंनिया लोगो हमलायनायबो माबा गैखायामोन न' बिदिनो इमारजेन्सिनि थाखाय खालामनाय जादों आरोना थ' गाइस आङो बेफोरबायदि आरो आं दा बर्तमान जिबदो माने भिडिअ लाबथ' होनना सानखादोंमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय दिनै इमारजेन्सि लाना फैबाय आरोना ओमफ्राय दा मा खालामनो गाइस उपाय गैया ओमफ्राय आङो माने नेक्स्ट ब्लगाव डेन्जार माने जागायाव थांनाय दे गाइस माने पुरा हाजोआनो मानसि न' बायदि गोजाबो थाङाखै दै जोंनो फार्स्ट टाइम थांगोन इ जागायाव थ' आङो लोगो सासे दोङो बिएन ब्लग दाउनो जोङो थांगोन आरोना ओमफ्राय ओजानि आरो सानैसो ब्र'मोना जोंखौ लाना थांगोन आरोना भुटान सुटान पुरा पार जानानै आरोना जोङो थांगोन ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोना नुगोन दे मोनसे धामाका एखेबारे पुरा हिट भिडिअ नुगोन गाइस ओमफ्राय आङो बिदि गोदै गिफ्ट होनायनि थाखाय नों मा बुंनो सानो आरोना फंबायखौ बिराद मोजां मोनदों आरोना थ' गाइस माने जोंना बयारा जोबोद लाजि गाइस मानो होनबा भिडिअ नुजाबाय थायाना बेनिखायनो जोबोद लाजिबाय थायो आरोना थ' नेक्स्टआव मालाबा आंनो केमेराखौ हमनो होननानै बुखिबाय थानो होगोन आरोना माने दा फार्स्ट टाइमखाय बेफोरबायदियाव माने दा लाजिबाय थायो आरोना जोंबो फार्स्टआव लाजिमोन दासो जोंबो बारा लाजिनाय गैला जालांबाय दे होमबा नोंथांमोना नेक्स्टआव नुखासिगोन दे आंनि भिडिअखौ ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै गाइस दे होमबा रजे नै बाय बाय दे थिंगाले बाय बाय गाइस आरो जाय नोंथांमोना गोदान आरो नोंथांमोना जुदि अनोबा चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना आरो शेयार खालाम लाइक खालाम बाय बाय